manumoni खानो थांलायनोसै दिनै ओइ आबा नों मा दुस्थ' खालामबाय थादों सेन्देल गानदोंना गानाखै अबे माथो गानाखैलाय गानदो सेन्देला जुथा गानना सेन्देल गाननो हा जुथा गानना सेन्देल ओइ नो आबानो माबा गान फै जाबाय नो हो आबानो दे जाबाय ना नै प्लास्टिकआ एसां इजों प्लास्टिकसो मोनबानो जासिगोन न थिग जानो लुगैथारदो आयनायाव आंखौ नुबाय थायोना ओमफ्राय आं बाय दाखालि मोनजालांदोंमोन आरो नायो नेवमान आलुजों फ्राय एवदोंमोन ओमफ्राय बिराद गोथाव मोनदों ओमफ्राय दिनैबो आंखौ लोगो लाबाय ओमफ्राय सालादु आबानो होदो ना माबाखो रदे बा थाथ' औ इयावनो खानांगोन खोमाहाय थुबजा दं आरो माबा इमान माबा हेंजाब गैया एसे गोजान नै मानुमुनिया बेखौनो खानोसै जोंफोरा जि साफा जादो खानो खानो रोंदो आबा नोंबो जखा माबा मा जागोन आरो खिथाहरनाय केमेरायाव आं मानुमुनि खादों होननानै खोन्थानायबा साफाथार मानुमुनिया ओमफ्राय नै जोंहानि बेसराबो आं दि बिबार बारनाय खिन्थिदोंमोन ना फिथाइ जाजोब्बाय 7 बिगा फोदो आरो जि जाखादो देबारो बयनिबो बेसरा जादो आरो देबारो अखाबो मोनबाय थादोना रज'नाय समाव आरो नै दाखालि फिथाइ लानाय समाव मोनबाय नै थिग जाखादो आयु मासे जादों मोजांनो जि फिथाइ जाखादो नै आयु मानुमुनि खाखांबाय आयु मालायनि बारि सिंखिसो फैनांबाय इखिजा ट्रेक्टरा एखे होथेजोबदो ट्रेक्टर फैना होनानै नै प्लास्टिकसो जानो मोनासै आथा प्लास्टिक गैथारा मा नागिरबाय थानांगो आलु होलानानै जानांसिगोन दे गारलायनो थांनायानो नेवमान लथार मोनबाय आलु जानांसिगोन मानुमुनि जाग्रा खानोबा रोङा मालायनि सायाव जोबोद जादों मानुमुनि खादोंमोन ओमफ्राय सोर हानदो दा मानुमुनि खानो थांदों जोंहानि मैनायाव औवा सायावसो गाखैलायबायनो बोरै हानगोन दा लायाबा फैथारा गाखोनांसिगोन नोङो औवायाव गांखो हास'खानोसै हो उरु ओइनो मारै रागा जोंदो गाव रु खनसेलायदो अ मैना मा बहा थांनाय नोङो दुस्थ' साला सोर देवानि जाबायना नोङो ए मैना थांनांला दे मैनाया बिरलांदो जेबो गैयाबा खारखुमाबाय थायो ओंखायनो बिरबाय थायो ओंखायनो गांखो दानस'नानै जेखाजों खेमसिबो गैबावासो हरसोयो एखे हमजानो बासोयो
खर' गोदोद जालायो हायाखै मानसिया र' मैना नों मानोथो बेरायबाय थायो मानो बिरखुमाना थांबाय थायो दा दानसु जाबायना नों आयौ दानसमाव अय मानजिया थाथो दे बोराबबाय मार बोराबदो मैना बोराबबाय नामा नोंलाय गांहासु जाबाय दासो खंब्रै नै सेखाजों दा बोराबसो खोनायो लोगोफोर आङो दा खावनोसै बोरायाबो दिनै थांगोन ओमफ्राय नैबेखौनो आङो बोरायनो जाहोहरनोसै दाउ मासे बुथारदोंमोन दाउखौ आलुजों रोसि बानायनोसै ओमफ्राय एम्फौ लाथा बेनिफ्राय मानुमुनि फिसा फिसाखौ राब जाना होदो नोंमानल' मिजि मिजि हाबानो जाबाय मानुमुनियाव होनो आं सुना लायनोसै मिजि मिजि सैलायनाङा बिगुरायनो फिसा फिसाखौ साफा सुना लाबाय एम्फौखौ ओमफ्राय दा नै साराय दुंबाय एवफ्रामग्रोना लानोसै नै लाथाखौ आङो एवना लानोसै आरोना साराय गुदुं खालामनानै एवफ्रामना लाग्रोनोसै थाव होआलासिनो मोजाङै बिनि माबाफोरा खारजासिम बेनिफ्रायसो थाव होनानै एवफिनगोन बेखौ आङो दाउखौ संबाय इसिङावनो ओमफ्राय गेसाव अरा खम जोङोना थाब मोननो नागिरा ओंखायनो आङो इसिङावनो लाबोबाय दाउजों आलु रोसि बानायनोसै मानुमुनिजों आलु भाजा ओमफ्राय एम्फौ लाथा आबाया मस्ला देना होदो आंनो नै हाइजें मस्ला देदो एम्फौ बोखालायबाय एम्फौ बोखानो जालायबाय जोंहा है आबा दा गाबफ्रुजोबगोन इयो आरो दंबावो न' दिनै फैयाखै गोमोन मैना ओंखारलायबायना नोङो दा सिरि बहाबा थांखुमागोन साला थुबदो लाय थुबनो रोङिखो आलु ओइ मैना गां हाबाबो नुवाखै बिरबावदोसो इयो बेहायबो दं जोंहानिया एम्फौआ बेहायबो दोनदो इयावबो दोनदो इयावबो है माइ एदावबाय थादो नै बेबो माखासे जिरथ'वाखै सानथाम जाबाय गाबोन जिरजासिगोन आरो एम्फौ जाया नोङो मानो जादो होमबालाय बरिया आंबो गोथाव जाना लायनोसै बाबाया थांलायनोसै नो औवा थांना आबा थांबा थांसैनो बाबाया मोनजागासिनो मा जि गय जादो जो बाथ्रा लांबाय दो गयखौ गावासो जाबाय खोमा आबाया हर आंनोसो हरदो जागासिनो आबानि गनायानो दाबो रावनो रोङाखै लाजुबा माबाफोरा हालिया चार्जारा लाबाय ओइनो गस्लाया गांसे दालांसै गालांसो गानलांगोन आबा थांसै आबासो थांफानोसै नोङो ओइनो उल्थानो गोलैबा दे
아, Chị thằng nó muốn ngân là chị đặt ba về mà lại quá thằng xin nó pom giờ hả thằng nó đó đừng có thăm vào còn đừng xuất xịt thằng nữa thằng bé không? sao áp vào thằng nào thằng xin nữa nó con nào vậy nè wow ấy bột xong một nêu xin nữa thì thằng được đi lại mình thấy rằng cái sao đi ba về Bye bye ini bapak deh. Alas kurang mun bibian. Tata. Tata. Masih. Thằng bay.